लोगोफोर दिनैनि भिडिअ बांद्राय गोलाव जानाय नङा दे सरि नोंथांमोनाथ' मिन्थिखागौ आं माबायदि कन्डिशनाव सोलिना दङ थेवब्लाबो दिनैबोसो लाबोबावबाय लोगोफोर एकदम खस्थ' मस्थ'यैबाबो बिराद खस्थ'लै बेमार जाबा बेमारफोरा जानोसो सहस नाथाय हामनोनो बिराद गोब्राब माथो जेन थेन भिडिअखौ बानायो ओमफ्राय आपल'ड होयो आरोना लोगोफोर सानथामसो जाबाय नोंथांमोना कमेन्ट हरनायखौबो आं फरायना नायाखै सरि दे लोगोफोर माने ओरैबायदि कन्डिशनाव दङ आङो एकदम मबाइलखौनो बारा नायला आरोना आं आजिखालि जेन थेन भिडिअ बानायो ओमफ्राय हगारना दोनो गोसोफोराबो मोजां नङा देहाफोराबो मोजां नङा टेनसनजोंनो बुंफबजोबना दङ आरोना लोगोफोर आङो थेवब्लाबो नोंथांमोना कमेन्ट हरालासिनो थानाङा आरो माने भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट हर आरोना दिनै फरायगोन दे आङो नोंथांमोना कमेन्ट हरनायफोरखौ दिनै रोखा रोखा फरायजोबगोन आङो नेटबो मोननो नागिरथारालै लोगोफोर जोंनियाव कमेन्ट फरायनो सानबाबो कमेन्टआनो ओंखारा एकदम हर एथा दुथाबासो माने नेट मोनो आरोना बेनिखायनो आङो नेटबो मोना बेनिखायनो फरायाखैमोन आं सानथामसो जाबाय थेवब्लाबो दिनै फरायनोसै आरोना लोगोफोर इसेबां दिन फरायालासिनोबो थानो हाया नोंथांमोना अननानै कमेन्ट हरो दिनै रोखा रोखा नायजोबगोन आरोना फरायजोबगोन कमेन्टफोरखौ ओमफ्राय लोगोफोर गाबोन भिडिअ हगाराबो जानो हागौ दे आं खिन्थाना दोनखाबाय नोंथांमोना नेबाय थायोना आरो माने खस्थ' जायो आरोना भिडिअ बानायबाय थानोबो गाबोन रेस्ट लानो सानथ'दों आरोना आं लोगोफोर दे होमबा लोगोफोर दानिया भिडिअखौ नायदो लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव आरोना गानजों नंमारगौ आं लाइफआव हिनजाव मोनला आंखौ सिख्लाफोरा दा खरा होननानै मुगैयोसो खानजं नों मा बिदि सानना लानानै गोसोखौ मानो डाउन खालामना लायो खरा मानसिफोरा हाबा जायालासिनो दङ नामा गथ' खरा लेंग्राफोरानो मालाय संसार जागासिनो नों आरो मानो बिदि सानना लादों मोनगोन ना नोंबो फैग्रा मानसिफोरबो दङ ओहो आं मोननाय नङालै आं मुगैजायोसो नों मोनथिगौ ना खानजं जों गामियाव सिख्ला सानै आलासि फैदों खोमा ओमफ्राय आंखौ मैया ओरैबायदि बाथ्रा बुंना गालांदों आंखौथ' डाइरेक्ट बुङाखै थेवब्लाबो बिसोर सानैया रायज्लायसोदोंबा खरा मानसिजों थैबाबो हाबा जायानो खरा मानसिखौ मुगैयोनो आरो खरा मानसिफोरा गुन्दा जायो मोजां नङा हिनजाव गुन्दा जायो होननानै बिसोरासो गिनानै थांदों बेनिफ्राय थायासै मा बेफोरबायदि बुंनाय नों सोबाना होनो हायामोन हा आं थानांगौमोन थाथा थिथि सोबागौमोन खरा मानसिफोरा गुन्दा जायो होनना बुंदों औ गानजं आं जोबोद दुखु मोनदों नों मुर्ति नामा नों रायना होनो हायामोन हा नों सोबाना होनो हायाबाबो आरो एसेबां साहस बिसोरो जों गामियाव फैनानै नोंखौनो बिदि रायना गालांदों जेनेबा नोंनि सिगाङाव रायाखैबाबोथ' नोंखौ खोनासं होना गालांदों ना मोजां जातनि सिख्ला नङा बिसोरो पापिसो बिसोरो आरे नों खमसे खम बुंनोथ' हायोमोन ना नों मानो एसेबां बाथ्रा खोनासंनांगौ रायनाथ' होनो हायोमोन नङा सोर पापिफोरा बुंनाय बिसोरनि सिगाङाव खरा मानसिफोरा गुन्दा जायो होननानै मोजां जातनि सिख्ला नंखाया बिसोरो आं थाबा खिन्थु जांगाव सोबा मारगौमोन बिसोरखौ नोंलाय माथो खरा जानासो गियानि जाना थाबाय नङाबा नों गब्लिखौ खम रायोमोन गब्लि खरि होननानै दासो माथो खरा जानानै गियान जाबाय नोङो एसेबां मोदोमाव नांनाय बाथ्रा बुंलांदों नों आरो सिरि सिरि थादों नोंनि जायगायाव आं जानांगौमोन थाथा थिथि सोबाना होगौमोन आं आइयाबो खोनाबाथाय जोबोद दुखु मोनगोनथ' आरो सोरानि आलासि बिसोरो मोनथिया खानजं आं दिनै एसेबां मुगैजाबाय आं थांना थानोनो गोसो गैला ओरैनोबाबो आं हिनजाव मोनखाला दाथ' आरो खरा मानसि गुन्दा होननासो बुंजाबावबाय मानसिया ओरैनो दुखुजों बुंफबना दंखायो बेनि सायाव आरो सिख्लाफोरा खरा मानसिफोरा गुन्दा होननासो गिना खारग्रा जाबाय आं बिराद दुखु मोनग्रा जाबाय मोनखालालै आं हिनजाव खानजं सिख्लाफोरा जुदि खरा मानसिफोरखौ गुन्दा सानोबा सोर सिख्लाया फैबावनो आंजोंलाय है जाम्बा सोर सानो बिदि रावबो साना बिसोरनि गोसोआ गेसाव बिसोर मोजां नंखाया रावबो मोजां मानसिफोरा गियान गोनां मानसिफोरा बिदि बुङाबो सानाबो मोनथिबाय खरा मानसिफोरखौ गुन्दा हिनजाव गुन्दा होननानै आंनिबाथ' जायबा सिख्लाया नोंखौ बेफोरबायदि बुंदोंना बे सिख्लायासो बिराद गुन्दिमारि खानजं दे मानिना लाबाय गुबुन मानसिफोरा खरा लेंग्रा मानसिफोरखौ गुन्दा साना थेवब्लाबोथ' मुगैयोना खरा होननाथ' मुगैगोन ना रावनिबो फिसाखौ हरनाय नङा आंजों आरो सोरनि फिसाखौ हरनो देनाय आं खरानोलाय रावबो हरखाया बे खरा मानसियालाय मा मावना जागोन होननानै आंनो हरनायानो नङा जुदि आं खर'रपति जानायमोनबा हरगौमोन खोमा सोरबा सोरबि मोनगोनलै खाफालाव दंबा मोनगोन खराबाबो लेंग्राबाबो खानाबाबो फुजाबाबो मोनगोन खथ' खानाफोरानो संसार जागासिनो मा खानाल' गथ' लेंग्रा खुजा खरा खम्फाफोरानो मालाय संसार जागासिनो जांग्राव मुगैयैबो मानसि दङ मोनथिगौ ना बे बुहुमाव गोबां जातनि मानसि दङ बयबो मानसिफोरा गाज्रि नंजोबाथ' नोंसोर बायसिफोरजों फैग्रा मानसिफोरबो दङ आरो
गैया खोमालै रावबो गैया जेरैबायदि बुंलांदों मैया सिख्ला सानैया जेनेबा आं मा होनबावनो आं बिराद दुखुलै मैया सिख्ला सानैनि बाथ्राखौ लानानै नोङो खर'आ मा नों खर'खौ गुदुं खालामना लासिगोन नामा बिदिबा थार क्लास सिख्लाफोर बिसोरो दै सोबागोनसो आं दा बिसोरखौ सोबागोनसो मोनबा थारैनो आं दिनै जोबोद खुसि अनसुमा आं सानखादोंमोन प्रेगनेन्ट होननानै थारैनो आं प्रेगनेन्ट जामारबाय डक्टरनियाव नायनो थांनायखायसो नङाबाथ' गेस्ट्रिकसो सानबाय थागौमोन खोमा माने कनफिउस जाबाय थागौमोन प्रेगनेन्टसो ना गेस्ट्रिकसो होननानै ना औ आं बिफा जामारसिगोन अनसुमा नों बिफा जामारसिगोन आरो आङो बिमा ओमफ्राय रामुसिङा बिबौ औ बेनिख्रुइ आरो मा खुसिनि दिन दंबावो जोंनिया आंथ' खुसिखौनो लाख'नो हाला नों प्रेगनेन्ट मा थारैनो आं बिफा जामारसिगोन जों बे बोसोरानो बिमा बिफा जासिगोन बारा दिन गैला बे 8 मास 9 मासालाय मा दसेनो थांगोन माला थांगोन जेबो फात्ताखौनो मोननाय नङा मा जानो नोंसना मायबाफोर जानो लुबैदों नामा आं नोंनो दानो लाबोना होफैगोन मिस्थि जानो हा गल्ला जानो आङो मिस्थि जानो लुबैदों सना सिंग्रा जानो लुबैदों मिस्थिजों सिंग्रा ओमफ्राय गरमथार मोनदों थान्दाबो लोंगौमोन आङो जागोन दे बिमा आं दानो लाबोना होफैगोन नों जा जानो लुबैयो बेखौनो लाबोना होफैगोन जागोन दे बिफा ओमफ्राय मा जाबावनो लुबैदों नोंसना बुं आं नोंनो दानो लाबोना होफैगोन जाबाय दिनै नांथ'ला दिनै सिंग्रा थान्दा ओमफ्राय मिस्थि दे होमबा सना नों थाथ'नाय आं दानो लाबोना होफैनि नों जुदि दहायनो बुंनायमोनबा लाबोफानो हागौमोन दे दाबो जेबो नङा आं दानो लायनो थांनि थां होमबालाय उखैनायबो मोनखादों उखैदों नोङो र' थाथ' होमबा आं दसेनो लायना फैनि दे थां ओमफ्राय फ्रिजनिबो दै नांगौ नामा फ्रिजनि दै नांलाया दे थान्दा लाबोखागोनबा औ जागोन दे आंबो दिनै नोंजों जाफागोन सिंग्राखौ ओरैनोथ' आङो बांद्राय सिंग्रा जाया गेस्ट्रिक जायो दिनै नोंजों जाफागोन ओमफ्राय मिस्थिखौबो जाफागोन सानैबो जाफागोन दे ज'नो औ दे नोङो दख'नाखौ गानस्लायना था गरम मोनगोन दे जागोन दे नुदोंना बै अजा बोरायनि थाइसा ओरैबायदि माने कारहा दिनै आङो अनसुमानि गथ'यैनो बिमा जानो ओंखारबाय बै अजा बोराया नंमारगौ दे ओरैबायदि कारहा थाबिस बानायमारो आयु गांजेमा गोसोम रानिया दिनै प्रेगनेन्ट जामारबाय ओइ रामसिं बोराय एसेबां मोजां खौरांखौ नोंनो आं बोरै होआलासिनो थानो हानो खौरांखौथ' आङो होखागोन नोंनो खम खुसि मोनगोन मानो खुसि मोना जानो बिबौ जासिगोन आयै नुदोंना आंखौ जबरदस्ति रामसिं बोरायजों हाबा हरनाया दिनै नों बे फिथाइखौ मोनबाय जायखिजाया बै अजा बोरायखौ आङो खेबसे खुलुमहैनांगौमोनहाय ओरैबायदि बिनि थाखाय आंनि लाइफआनो माने चेन्ज जाजोब्बाय आंलाय सानदोंमोन आंनि लाइफआव मालाबाबो खुसि फैला होननानै नाथाय दा खुसियानो खुसि ओरैबायदि खुसि माने खुसिखौनो लाख'नो हाला आङो बेनिखायनो रामसिं बोरायनोबो एसे रानना होनोसै जि मोजां बार फैयो बर' प्लास बेखिनियाव मोजां बार सिउ सिउ फैयो बेनि थाखायथ' खराया बेयाव थाफैखोमालै नों माथो खालामबावनो बेसेरा गार्लफ्रेन्डबो गैया खोमा एक्सिडेन्ट जानानै खराबो जाबाय एसे बोरैबाबो मोनोहाय आङो मोना नोंहालाय माखौ एसेबां दुखु मोनदों ओरैनो बोरैबा मोनो आरोहाय हायलु न'आव थांनांसिगौमोनलै माला थांगोन दिनैनो बेलासि थांसैथ' र'हाय माबा गाबोन थांगोन गाबोन बेलासि थाथ' थांनो बादोंमोन आं र' बाल गाबोन थांगोन ओइ खानजं मा बेनिफ्राय थुलै मैयानि सिख्लाफोरा बिसोरनोमोन आं थांसैलै बेनिफ्राय मा मैयानि सिख्लाफोरा बिसोरनोमोन सोर सासेया नोंखौ बाथ्रा खोनासंहोबाय थादोंमोन मैया आरो सोर सासेया खरा मानसिफोरा गुन्दा जायो होनना बुंनाय बै हायथुथुआ नानिमोन बिथिंजाय नायनाय माथो खरा आरो सासे हेन्डसाम सेंग्रा फैदोंलै जोंफोरखौ नानिमोन नायहरनाय बुंलायदों आंखौ फसायबाय खोमाहाय बे हेन्डसाम सेंग्राया बिथिंजाय फैनाय नोङो सोरो आङो नामा औ नोंखौनो बुंदों आं नानि आंखौनो लिंहरमारदों माथो आंखौ फसायदों बियो आंनि नाम्बारखौ बिनो नागिरदों बियो बिनिखायनो आंखौ खाथियाव लिंहरदों थांनि र' खाथियाव नाम्बारखौथ' आं होखागोन मोजांथार नुदों आं सेंग्राखौ हेन्डसामथार मायो
बबेनि नोंसोरो हा आंनि लोगोखौ नोंसोरो मैया मा बुंलांनाय हा आंनि लोगोआ ओरैनो दुखुजों बुंफबजोबना दंखायो बिनि सायाव नोंसोर आरो बिखौ टेनसन होना गालांबावदों मैया मा बुंलांनाय मैया हा जेबो बुङाखैमोनथ' नाम्बार बिगोन सानदोंमोन माबा सोलाबायसो माथो खानजं थुदोलै बेनिफ्राय सिख्ला मानसि बुनाङा मानो बुआ नोंखौ सिख्ला मानसिखायसो नङाबा सेंग्रा जुदि जानायमोनबा एकदम गाफ्लेजोबगौमोन आंखौ मानो बुखो बिदि जाहोना मा आंनि लोगोखौ नोंसोर मैया खराया बिदि होननानै मानो मुगैलांनाय आरो खरा मानसिफ्रा गुन्दा जायो हिनजावनि खां जायो बिदि होनाबो बुंदोंनो माथो बुङाखैलै मा जोंलाय ओरैनो रायज्लायदोंमोनल'सो सोर बुंनाय खरा मानसिफ्रा गुन्दा जायो होननानै बुंफ्लांबाय मानसिया ओरैनो टेनसनजोंनो गाबबाय थाखायो नोंसोर सारा आरो बेफोरबायदि बुंलांना बांसिन टेनसन जादों इयो मोनथिगौना ओंखामबो जाया मोजाङै उन्दुलाङाबो मानसिखौ बिदि बुं नामा मोजां आखलनि मानसि नङा नोंसोरो निमाहा बि आंनि लोगोनियाव दानो नङाबा खिन्थु आरो सोबाबावगोन आं बे दानो निमाहा बि आंखौ निमाहा होबानो जाबाय नों बारा टेनसन लाबाय थानांला मैया आं बुंफ्लांबाय सरि दे जोंलाय लोगोजोंसो रायज्लायदोंमोन नोंखौ खोनादों होननानै मोनथियाना बायसि बिसोरो आंखौ सोआदों थां बेनिफ्राय आरो जुदि मालाबा बेफोरबायदि बुंनाय खोनाबावोबा बे गामियाव फैनोनो होला मोनथिबाय थांदो बेनिफ्राय नोंसोरो बर' प्लास बा खानजं थारैनो नोङो बे सिख्लाखौ दाममारबाय आंनिथ' मा लेबेल दिन्थिनो फैयोलै नोंखौ मानो बेफोरबायदि बुंनो गोनां बिसोरलाय बेफोरबायदि मानसिफोरखौ दोखो दामनांगौ सिख्ला मानसिखायसो खेबसेल' सोबादों आं सेंग्रा मानसि जानायमोनबा गाफ्लेजोबगौमोन आं माथो खालामबावनो आरो खानजं जोंबायदि खरा मानसिफोरखौलाय मुगैखागोन बयबो बिसोरबायदि जायालै जांग्राव थेवब्लाबोलै रावबो सिख्लाया मोजां मोनखाया आंनो सासे गार्लफ्रेन्ड नांगौमोन खानजं अबाव मोनगोन दा सोर गोसथोनो खामानि मावनायावबो मोजांनो दाउब'स्रिया आयै आरो बुजिनो हानायबो जाबाय एसे बैसो जाबायना 35 जाबायबा जोंना गोरोन्थि जादों जों गांजेमा गोसोम रानिखौ लाबोनो नाङामोन बेयो बांद्राय उन्दैद्रायना उन्दैखायनो बारा बुजिस्लाबाखैबो खोमाहाय मानसिया है गियान गैखाया बेयाव जाय मानसिया गियान गोनां उन्दैनिफ्रायनो गियान गोनां खालै आयै थेवब्लाबो बैसो जाबा एसेबाबो आलादा जायो आरोहाय दे जिखिजाया सासे खैना नागिरना मोनबाय बुहुद गोजोननाय मोनबाय आं आयै आंबोलाय मोननाय नंलासो सानदोंमोन फन हरदों र' बिनानावा दे रिसिभ खालाम रायज्लाय खबर हरबाय खोमा हेलौ आदा खबरा मोजां नङालै मा खबरा मोजां नङा माने औ दाउब'स्रिया नोंखौ फसायासैनो फैयानो मायो फसायासैनो राम'सिंखौ जोंलाय माथो फसायदोंसो नामा फैगोनसो होनना सानबाय फसायाखैसो होमबा ओहोलै आयै गाव गैयाबा बेसे साइस दाउब' साइस मानसियानो बैसोआबो जाया नङा जाबाय 35 मानि जाबाय फैनोनो हागौमोन माथो खालामबावनो आरो मालायबा फसायासैबा दे फसायाखैबालाय आरो माथो खालामबावनो जबरदस्तिबोथ' खालामनो हायाना बै सासेखौबो जबरदस्ति लाबोनानै दिनै मा जाखो बेनोथ' खोनानानै जोबोद दुखु मोनदों आंलाय सानदोंमोन गाबोन समफोरनो लायगोन होननानै फसायासो जाना थाबाय बोराय होनदोंनो नोंखौ बोराय आंखौ बोराय होननानै बासिदों आरोना बियो औ बोरायद्राय होनदोंनो एथ' बोरायजों हाबा जाया होनना बुंदोंनो बोरायबाबो मोजाङै मोनजालांगौमोन एसेबांबो बोरायाखैथ' मा बुंबावनो दा आयै फसायाखैनो बादा दे नोंसोरो टेनसन खालामनाङा आरो गुबुन नायबावनो हागोन नागिरबावगोन दे आङो नोंसोर टेनसन लानाङा ओंखाम ओंख्रि संनोनो जोबोद खस्थ' जादोंलै आंबो हायाना थेवब्लाबो खस्थ' मस्थ'यै संबाय दङ आंबो बुरैबाय मेगनाबो मोजाङै नुला ससमा लाबाबो औलै हागौबा सासे नागिरबाव दे आङो नागिरगोन दे होमबा दोनथ' दे आंलाय नोंखौ फसायदोंसो सानदोंमोन फैगोन होनना सानदोंमोन आङो ओंखामखौनो संहैनोसै हायाबाबो माथो खालामबावनो भाग्य गैयि खाफाल आंनि खाफालाव बिहामजानो लिरनाय गैया खोमा बेसोरि आइया बिहामजो मोनसिगोन होननानै खुसि मोनदोंमोन फसायासो जाना थाबायना साला बे दाउब'स्रिया दाउब' साइसआ आंखौदि बोराय होनना बासिदों गाव गैयालाय बेसेथ' साइस
थेवब्लाबोदि आं लाबोनो नागिरदोंमोन बेखौ आंखौसो बोराय होनना बासिबावदों। अबावथ' खैना नागिरना मोनबावगोनलै, खाफालाव हिनजावानो लिरनाय गैया खोमा आंनियाबो। सासे मोनदोंमोनबाबो गैया, बेबो खारबाय, मोख्रा अनसुमाया लाना खारबाय। हराव मोजाङै उन्दुलाङा जाबायलै टेनसनावनो। जेनथेन सासे मोननाय मोनबाबो बुरि गनायबाबो जागोनलै, बुरि गनायबाबो लासिगोन। खैना नागिरना मोननायाबो सहस नङा दे आजिखालिनि जुगाव। सेंग्राफोरानो खैना मोननो नागिरला आरोथ' जों बोरायबावसो। माथ' आंखालमोन जोंहा, धोन दङ, सम्पति दङ, फैसा दङ, जेबो आंखालानो गैया। नाथाय हिनजावनिसो आंखाल जाना दं दा।